खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 14 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साना गाहामै बारलांगोन, आंगो सुबुंफोरनि हेफाजाब मोनगोन, गोसोआ गोजोनग्लायगोन। वृष राशि मेगनाव मानलुनाय सोमजिगोन, फाहामगिरिनो दिन्थिनांगोन, गोजोन गैयै सान। मिथुन राशि सावस्रि साबस्रांगोन, देहानि जालु जालाफोरा जोबस्रांगोन, साना गाहामै बारलांगोन। कर्कट राशि गोसोनि साननायफोरा थि गैयै जागोन, मोजां हाबा मावफुंनो हानाय नङा, साना एरैनो बारलांगोन। सिंह राशि खाबु गोनां सान, थांखि फारसे सौहैनो नाजाथाबनायाव जाफुंसारगोन। कन्या राशि सम थानायावनो मावनो गोनां खामानिखौ मावनो हानाय नङा, बिमा बिफानि बोसोन लानाया गाहाम, नङाब्ला साना एरैनो बारलांगोन। तुला राशि गाज्रि सान, बायदि जेंनाजों जुजिनांनो हागौ, गोसो हमथाना सोलिनांगोन। वृश्चिक राशि देहाखौ लोरबां मोनगोन, जानो लोंनो खहाबनाय नङा, खस्थ' सहायनांगोन। धनु राशि बिसिखौ सुखियै दोननो हागोन, न'खराव खोथा बाथ्राफोरा गोरोबलायगोन, साना मोजाङै बारलांगोन। मकर राशि बिबान मोनगोन, जिंगायाव गोग्लैगोन, न'खरनि गिदिरनिफ्राय सुबुरुन लानाया मोजां। कुम्भ राशि मोदै फुगारनांगोन, फिसानि थाखाय खस्थ' सहायनांगोन, साना दुखु खालामनानै बारलांगोन। मीन राशि गाज्रि सुबुंनि नोजोराव गोग्लैगोन, सुथुरा सोफै खालामगोन, सांग्राङै सोलिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।